खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोना मिथिनाया मोजां जागोन दि जोंनि इन्डिया हादोराव जिबौ सौनायनि थाखाय प्राय 58,000 सुबुंफोरानो जिउ गोमानो गोनां जायो पार इयार। आरो बयनिख्रुइ बांसिन बै जिबौ सौनायनिफ्राय जि सुबुंफोरा जिउ गोमायो बिनि लिस्टआव जोंनि इन्डियानो नाम्बार 1आव दं। गतिके जोबोद गिनो गोनां, जोबोद साबधानै थानो गोनां बे जिबौफोरनिफ्राय। आरो गोबां रोखोमनि जिबौ जोंनि इन्डियायाव दङ आरो बैफोर जिबौनिफ्राय जि बिसो जोंनि देहायाव हाबो, बै बिसोरनि बिसय जों दिनै सावरायलायगोन। बयनिख्रुइ सिगां खावलायहरो दि जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना मिथिनाया मोजां जे जिबौफोरनि बहुद रोखोमनि बिसो दोङो जिबौफोरनाव, आरो बै बिसोफोरनि भितराव मोनब्रै भागाव बेखौ डिभाइड खालामदो। आरो बयनिख्रुइ डेन्जारास भागानो जाबाय निउर'टक्सिन होननाय मोनसे बिसो। बै निउर'टक्सिना नोंथांमोनखौ मा खालामगोन, जिबौआ सौनायनि लोगो लोगो बै बिसोआ जोंनि जि नार्भ सिस्टेम दङ ना, रोदा, बै रोदानि जि खामानि, बै खामानिखौ बन्द खालामनो हायो। आरो बन्द खालामनाय लोगो लोगो जोंनि जि ब्रेन, बै ब्रेना जेबो खामानि होआ जालाङो। आरो बिनि उनाव लासै लासै दसे उनाव बे सुबुङा जेब्ला ब्रेना खामानि होआ थैनायनि लामायाव मोनहैयो। आरो बिनि उनाव मोनसे बिसो, जाय बिसो बिबो खोब डेन्जारास बिसो, जायखौ होनो साइट'टक्सिन। साइट'टक्सिना ओरैबायदि खामानि मावो, जोङो बयबो मिथिगौ जोंनि मोदोमाव किसुमान फिसा फिसा सेल्स थायो, जाय सेल्सआ जोंनि देहाखौ खामानि मावहोयो, खिजानिफ्राय थांहोयो, देहाखौ मावहोयो। बै साइट'टक्सिनाव जुदि देहायाव हाबोबाथाय जोंनि देहायाव मा जायो, जोंनि मोदोमा खामानि होआ जालाङो। आरो लासै लासै बे मानसिया पेरालाइसिस टाइपनि जालांनो हमो। गतिके बे जाबाय मोननै, आरो बे मोननैया खोब डेन्जारास। आरो इनिख्रुइबो डेन्जारास बिसो मोननै दंबावो। बे मोननैया जाबाय हिम'टक्सिन। आरो हिम'टक्सिन्सआ जोंनि देहायाव माबोरै खामानि होयो, जोंनि जि थैया माबायदि नोंथांमोना मिथिगौ, दैलावलाव बुस्थु बोहैगासिनो थायो। आरो बै हिम'टक्सिन्सआ जुदि जिबौआ सौनानै बै बिखोखौ होना होयोबाथाय जोंनि जि थैया दै गाइखेर रखम गथा खालांनो हमो। आरो गथा खालांनाय जेब्ला गथा जाजोबो, बिनि उनाव जोंनि देहाया खामानि मावा जालाङो। आरो दसे उनाव खुगाखैजा फेंफ्ला गनानै बे मानसियाबो जिउ गोमानो गोनां जायो। गतिके बेफोरबायदि जिबौफोरनिफ्राय अरायसम साबधान थानाया मोजां। जोङो बुहुद सुबुंफोरानो मा खालामो, बेखौ नायख्लेंनानै थायो। जिबौ सैदो जायखिजाया एख' जाया अजा हरिनाव थाङो, नाथाय जिबौ सौनायनि लोगो लोगो नोंथांनि जि जायगायाव जिबौआ सौदो, प्राय बांसिनानो 80% सुबुंफोरखौनो जिबौआ आथिङाव सौवो। मानोना बे हा मानलाबाय थायो नालाय, आथिङावनो बांसिन सौवो। गतिके जि जायगायाव सौदो बे जायगानि एसे सायाव खोब थेरै दिरुं बा हिस्ट्रिफोरजों खाथेना दोननांगो। आरो खाथेना दोननानै जि जायगायाव सौदो बे जायगायाव एसे दैजों सुनानै, बेखौ सिरिन्ज दङ ना, नोंथांमोना मिथिगौ, सिरिन्जजों आसलते बोनांगोन। नोंथांमोना फिल्मफोराव नुदो जानो हागौ, एक्टरफोरा फैनानै खुगाजों सोबखाङो। बिदि जेब्लाबो दा खालाम, मानोना जाय सौजाग्रा बियो हामनानै जखांगोन, आरो जों जाय सोबग्रा बैसो गोलैना थागोन। उनाव माखै मा खालामगोन निजेनो मिथिना मोननाय नङा। बेनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ दा मावोबाथाय सिरिन्जजों मावो। आरो लोगो लोगो जिबौआ सौदोबाथाय एम्बुलेन्स लेंहरखानाया मोजां। मानोना किसुमान ओरैबायदि डेन्जारास जिबौ दङ जायनि थाखाय नोंथाङा समखौनो मोननाय नङा, दसे समनि उनावनो जिबौआ गोमालांगोन। गतिके बयनिख्रुइ सिगां नोंथांमोननो जिबौआ सौदोबाथाय एम्बुलेन्स लेंहर, आरो लेंहरनानै एम्बुलेन्स लेंहरखांनानै नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावलांबाय थाबानो जाबाय। दानिया सावरायनाया आरो मोनसेबाव जि 4 नाम्बाराव दोङो जोंनि जि जिबौनि बिसो, बहुत डेन्जारास बिसयबो। आरो जाबाय
माइटोटक्सिन बे माइटोटक्सिना ओरैबायदि नोंथांनि माने जोंनि जि मासल्स जोंनि जि मोदोम बै मोदोमाव खामानि होयो नोंथां बे बिसोआ हमना ला आखायाव सुदो आखाइनि जेसां गोजौआलागै बै बिसोआ थांदो बै खिनियालागै नोंथांनि जि मोदोम सेवनानै थाल्ला थाल्ला हारानिफ्राय गुगालांगोन आरो हाराफोराबो माने सेवलांनो हमो बे जायगाखिनिया गतिके बेबो खोब डेन्जारास जायखिजाया बे मोनब्रै नोंथांमोननो आङो खोन्थानाय बायदिनो बे मोनब्रै टाइपनि डक्टरफोरा माने डिभाइड खालामदो जे बांसिनानो बे मोनब्रै माने माबाया थायो बिसोआ थायो जिबौफोरनाव आरो एक्सुवेलि जिबौनाव गोबां रोखोमनि बिसो थायो नाथाय बे मोनब्रैयानो मेन आरो बे मोनब्रै खामानिजोंनो माने बिसोआ जोंनि देहायाव एफेक्ट खालामो आरो बेखिनिखौ मिथिना लानाया मोजां मानोना जोंफोरा अजा बेजाफोरनावसो बांसिन थांनो नागिरो नाथाय आजिखालि डक्टरनावबो बिनि माने माबा दोङो सिकित्सा दं गतिके बयनिख्रुइ सिगां डक्टरफोरनाव थांनाया मोजां अजा बेजाफोरनाव थाङालासिनो आरो जिबौआ सौबाथाय बयनिख्रुइ सिगां नोंथांखौ आं बुंनाय बायदिनो फार्स्टआवनो एम्बुलेन्स नोंथांमोना जगार खालामनाया मोजां मानोना किसुमान ओरैबायदि जिबौ दोङो जाय जिबौनि माने बिसोआ ओरैबायदि स्पिडाव माने देहायाव गोसारजोबो उनाव नोंथाङा टाइमखौनो मोननाय नङा बेनि थाखायनो बै खाथेनाय बा सिरिन्जजों बोनाय बेखौबो मावलांबाय था आरो लोगोसे एम्बुलेन्सआव गाखोनानैबो बेखौ मावलांबाय थानांगौ जेब्लासिम नोंथाङा हस्पिटाल मोनहैयो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो आलो गोजोनै था रंजा खुसि था गोजोन्थों।